जायोब्ला हाया होननाय जेबो बाथ्रा गैया बेखौनो फोरमान होदों दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय रौता बालिसिया जंगल दैमागुरि गामिनि सासे बर' लाइमोना दिनै बिथाङा बुहुमनां वर्ल्ड किकबक्सिं वाको किकबक्सिं चेम्पियनशिपआव बिथाङा दाखालि बावै थांनाय साननैसो सिगां जानानै थांनाय उजबेकिस्तानाव जानानै थांनाय बे खेलायाव बिथाङा ब्रन्जनि मेडेल देरहानानै दिनै आसाम रायजोजों लोगोसे बिटिसिजों लोगोसे भारतनिनो मोनसे गोग्गाथाव मोनसे बान्था बिथाङा लाबोनो हादों। दा बे समाव आं दंफैयो बिथांजों फंनैसो बाथ्रा आं मोनथिनो हास्थायगोन। नोंथाङा थांनाय साननैसो सिगां जानाय जि वर्ल्ड किकबक्सिं वाको किकबक्सिं बेयाव ब्रन्ज मेडेल लाबोनो हाबाय बे बिथिङाव नोंथांनि गोजोननाया माबायदि बा आं बड'लेण्ड बुब्लिनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय बावहरनाय थाबाय। आं जुननि 29 आरो जुलाइनि 3 तारिखसिम जानानै थांनाय उजबेकिस्तानाव इन्टारनेशनेल किकबक्सिं चेम्पियनशिपआव बाहागो लादोंमोन। बे बाहागो लानायाव आं अल आसाम आरो इन्डिया टीम जानानै थांदोंमोन। लोगोसे अल आसामनिफ्राय आं हारसिंमोन आरो बेनिफ्राय ओजों गेम जिथिया गेलेदों आं उजबेकिस्तानाव फार्स्ट राउन्डआव आं उजबेकिस्ताननिजों गेलेदों, सेकेन्ड राउन्डआव ताजिकिस्तानजों गेलेदोंमोन। सेकेन्ड जिथिया सेमिफाइनाल गेलेदों सेमिफाइनालाव आं एसे देहानि एसे प्रब्लेमाव आं गेलेनो हायासै ब्लिडिं जानायनि थाखाय। बेनि थाखायनो खेलाखौ आंनि खेलाखौ स्टप खालामना होनाय जाबाय आरो ओमफ्राय आं सानदोंमोन जोंनि इन्डियानि थाखाय आं गल्ड मेडेल लाबोनो थाखाय नाजादोंमोन, खिन्थु रेफारिनि स्टप खालामनायाव आं मेडेलखौ लाबोनो हायासै। नोंथांनि बे जे दावबायनाय खेला गेलेनाय बेयाव नोंथांनो माबायदि सोरनिफ्राय माबायदि सापर्टखौ मोन्दोंमोन आरो माबायदि थुलुंगानाय मोननानै बे खेलायाव नोंथाङा बाहागो लादों? आं सापर्ट मोननाया जाबाय अल आसाम एमेचार किकबक्सिं एस'सिएशननि प्रेसिडेन्ट मिस्टार हिरेन कुमार बर' सारा आंखौ सेलेक्सन खालामनानै इन्टारनेशनेल गेलेनो थाखाय फोथायहरदोंमोन। आरो इयुनाव माबायदि खेलाखौ दावखोलांनो? आं दा इयुनाव आरो फैबाय थानाय 2023नि मार्चनि डेट 6निफ्राय 10सिम जानो गोनां वर्ल्ड चेम्पियनशिपआव आं बाहागो लागोन। मा समाव जागोन? 2023नि मार्चनि डेट 6। इयुनाव नोंथाङा दावगानो थाखाय सरकार बा रायजोफोरनिफ्राय माबायदि मदद खालामो? आं बेखौनो खावलायनो सानो जोंनि आसाम गभर्नमेन्ट आरो लोगोसे बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय जुदि आंखौ अनसुंथाइ होयो होमबानिया आं साबसिननिफ्राय साबसिन गेलेनानै जोंनि इन्डियानि थाखाय आं मेडेलखौ लाबोनो नाजागोन। नंगौ बिथाङा फोरमायदों बिथाङा जुदि सरकारनिफ्राय बा रायजोनिफ्राय मदद मोनोब्ला बिथाङा आरोबाव दावगालांनो नाजागोन बा दावगालांनो थाखाय बिथाङा रेडि जानानै दङ। दा बे समाव बिथांखौ जि फोरोंथाइ होनाय बिथांजों दंफायो आं बिथांनिफ्राय मिथिनो नाजागोन। बिष्णु दैमारी আজি बिटिसि অসমৰ লগতে গোটেই দেশতে এটা যে গৌৰৱ এটা কৰি ইয়াতকৈ আৰু ভাল লগা খবৰ আমাৰ এমেচাৰ কিকবক্সিং এছ'চিয়েশ্যনৰ কাৰণে কি হ'ব পাৰে। ইমান ভিতৰীয় অঞ্চলৰ পৰা গৈ কেনে আমাৰ অসমৰ লগতে ভাৰতবৰ্ষৰ সুনাম কঢ়িয়াই আনিবলৈ যিখিনি চেষ্টা কৰিছিল তাত সম্পূৰ্ণভাৱে উপনীত হ'বলৈ সক্ষম হৈছে বিষ্ণু দৈমাৰী। আশা ৰাখিছোঁ তেখেতৰ আহিব লগা 6 মাৰ্চ 2023 যিটো আয়াৰলেণ্ডত ৱৰ্ল্ড কিকবক্সিং চেম্পিয়নশ্বিপ আছে তাতে অংশগ্ৰহণ কৰিব আৰু অংশগ্ৰহণ কৰোঁতে তেখেতক মানে বিশেষকৈ ফাইনেন্সিয়েলি মানে ভালেখিনি প্ৰয়োজন হ'ব। সেয়ে মই আপোনালোকৰ মিডিয়াৰ জৰিয়তে সকলোকে এটা অনুৰোধ জনাব বিচাৰোঁ, বিষ্ণু দৈমাৰী যিহেতুকে ইণ্টাৰনেশ্যনেল খেলি মেডেল আনিছে আৰু বিষ্ণু দৈমাৰী এনেকুৱা প্ৰথম অসমৰ পৰা যি নেকি ৱাকো ইণ্টাৰনেশ্যনেল কিকবক্সিং চেম্পিয়নশ্বিপত পদক পাবলৈ সক্ষম হৈছে। সেয়ে মই আপোনালোকৰ মিডিয়াৰ দ্বাৰা সকলোকে এটাই অনুৰোধ কৰিব বিচাৰোঁ, আসাম গভৰ্ণমেণ্ট হওক বিটিচি গভৰ্ণমেণ্ট হওক বা কিছু দল সংগঠনে হওক তেখেতক আৰ্থিকভাৱে সহায় কৰক আৰু ভাল ঠাইত ট্ৰেইনিং ল'ব পাৰে তাৰ বাবে সহায় কৰক আৰু তেখেতক উৎসাহ দিয়ক যাতে আগন্তুক হ'ব লগা যিকোনো চেম্পিয়নশ্বিপত তেখেতে ইয়াতকৈ আৰু ভাল খেল প্ৰদৰ্শন কৰি আপোনালোকৰ গাঁৱৰ লগতে অসমৰ লগতে আমাৰ ভাৰতবৰ্ষ সুনাম কঢ়িয়াই আনিবলৈ সক্ষম হয়। জানিবৰ মতে আমি তেওঁক আজিলৈকে কোনো চৰকাৰ বা কোনো তেনেকুৱা সহায় কৰা নাই, নিজে তেওঁ কষ্ট কৰে। সেইটো হয়, তেখেতে নিজে নিজৰ
গাঁঠি দন ভাঙি কেনে ইণ্টাৰনেশ্যনেল কিক বক্সিং চেম্পিয়নশ্বিপত গৈছিলে সেইটো একদম ধ্ৰুৱ সত্য তেখেতে যদিও দুই এঠাইত গৈছিলে সময়ৰ অভাৱৰ কাৰণে তেখেতে তাৰমানে সেনেকৈ মানে কাৰো ওচৰত যাব পৰা নাই যাব নোৱাৰিলে তেখেতে নিজৰ কষ্টৰ গাঁঠি ধন ভাঙি ইণ্টাৰনেশ্যনেল কিক বক্সিং চেম্পিয়নশ্বিপত অংশগ্ৰহণ কৰি কিন্তু নামটো আমাৰ অসমৰ কাৰণে কঢ়িয়াই লৈ আহিল বা ভাৰতবৰ্ষৰ কাৰণে লৈ আহিল প্ৰথম কথাটো হ'ল বিষ্ণু দৈমাৰীৰ ওপৰত বহুত তাৰমানে বিশ্বাস ৰাখিছিলে আমাৰ MSR কিক বক্সিং এছ'চিয়েশ্যনৰ প্ৰেছিডেণ্ট মিষ্টাৰ হিৰণ্য কুমাৰ বৰুৱা ছাৰে বিষ্ণু দৈমাৰীৰ ওপৰত বহুত তাৰমানে বিশ্বাস কৰি তেখেতক চিলেকশ্যন কৰি পঠাইছিল আৰু তাতে বিষ্ণু দৈমাৰী মই ভাবোঁ 100% ছাকচেছ হ'বলৈ সক্ষম হৈছে অসমৰ বা দেশতে প্ৰথমজন মানে কিক বক্সিং প্ৰথমজন আমাৰ অসমৰ পৰা প্ৰথমজন কিক বক্সিং খেলুৱৈ যি ৱাকো ইণ্টাৰনেশ্যনেল কিক বক্সিং চেম্পিয়নশ্বিপত পদক পাবলৈ সক্ষম হৈছে তেওঁক আগবাঢ়ি যোৱাৰ কাৰণে এতিয়াতো আপোনালোকক ক'লোৱেই মই 2023 চনত এই ৱৰ্ল্ড চেম্পিয়নশ্বিপ আছে ৱৰ্ল্ড চেম্পিয়নশ্বিপখন খেলিবলৈ বহুত মানে আৰ্থিকভাৱে টনকিয়াল হ'ব লাগে ধৰক প্ৰেক্টিছটো আপোনাৰ উচ্চ মানৰ প্ৰশিক্ষণ লৈ কিনে প্ৰশিক্ষণ ল'ব লাগে তাতেও বহুতখিনি খৰচা আহে মই এটাই অনুৰোধ কৰিম তেখেতক আগবাঢ়ি যোৱাত সকলোৱে সহায় কৰক কেনেকৈ কি কৰি পাৰি সেইখিনি नंगौ बिथांनि जाय फोरोंथाय होनाय बिथाङा फोरोंथाय होग्रा बिथाङाबो फोरमायदों बा खावलायदों जाहाथे बिथांखौ सहाय होयो आरो बिथांनि दावगानायाव जाहाथे खामानि होयो मदद होयो आं बेखौ फोरमाय लोगोसे बिथांखौ दिनै जे बेयाव बरायनाय समाव ओनसोलनि सासे बिथांमोना दंफैयो बरायदों दा बे समाव आं बिथांमोननिफ्राय मिथिनो नाजागोन बिथाङा जे दिनै मेडेल देरहानानै लाबोबाय बे बिथिङाव ओनसोल हिसाबै बिथांमोना दिनै बरायदों माबायदि अनुभव खालामदों जोबोद माने गौरब अनुभव खालामदों आरो प्रथम जोंनि भारतारि हिसाबै नैथियाव आसाम हिसाबै थामथियाव बिटिआर आरो लोगोसे जोंनि जायगा ओनसोलनि दा बिथाङा जे मुश्री बिष्णु दैमारिया माने वाको किक बक्सिं इन्टारनेशनेल कम्पिटिशनाव ब्रन्ज मेडेलनि चेम्पियनशिप जानो हाबाय जों जोबोद गोग्गानाय मोन्दों मानो होनोब्ला जों बेबायदि पिसपरा माने गोग्लैसोनाय गामिनिफ्राय बिथाङा जे गावनि गोसो बोलोजों नाजानानै बेखिनि माने बाहागो लानानै देरहानो हादों बेनि थाखाय बिथांखौ जों जोबोद साबायखर बावदों लोगोसे बिथांनिफ्राय जों खोनानो मोन्दों फैबाय थानाय 2023 6 मार्चआव वर्ल्ड चेम्पियनशिप किक बक्सिंनि माने कम्पिटिशन खालायगोन बेयाव बिथाङा जे बे बोसोरसेयाव जोबोद प्रिपारेसन जानांगौ बे प्रिपारेसनाव जाहाथे जों आसा खालामदों जायगानि जेसेबांखिनि दल संगठन दङ सरकार दङ बा समाजारि मानसिफोर दङ बिथांखौ जों सहाय खालामनानै बा बिथांखौ जों हेल्प खालामनानै बिथांनि देरहासारनायखौ मोगथां महराव लाबोनो हागोन होननानै जों आसा खालामनानै बिथांखौ जों माने बाख्नायदों आरो बिथाङा जाहाथे देरहासार लाबोनो हायो बेखौ जों बांसिनै आसा खालामदों आरो नंगौ ओनसोलनि रायजो बिथांमोनाबो बिथांनि दावगासारनायखौ हास्थायदों आरो इयुनाव बिथांखौ माहारियारि आफादफोर आरो सरकारनिफ्राय जाहाथे बिथांखौ मदद होगोन बेखौ बिथांमोना खावलायदों आरो नैबे जे आंनि खाथियाव थानाय जि सौग्रा बेयावनो बिथाङा हारसिंनो गावनो खस्थ' खालामनानै बेयाव सोलोंनानै दिनै बे मेडेलखौ लाबोनो हाबाय आसा खालामदों इयुनाव जों बड'लेण्ड बुब्लि नायगिरि नोंथांमोननिसिमबो खावलायगोन आरो रायजोफोरनिसिम सरकारफोरनिसिमबो खावलायगोन बिथांनि दावगालांनायाव जाहाथे रायजोजों लोगोसे सरकारजों लोगोसे साफ्रोमबो जाहाथे मदद होगोन आं बेखौनो जोंनिफ्राय मिजिंथिबाय उदालगुरिनिफ्राय सुकुराम बर' बड'लेण्ड बुब्लि नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बैंक पिअ बैंक क्लार्क बैंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों
बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गलपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700262133 9101 536360 70020262133 9101536360